गोमो माने मा होनो सांबादिक होननानै जाय मानसिया राजखान्थि गेलेनो थाखाय सांबादिकता खालामदों सांबादिकनि केरेक्टार्सआ मा बिनि मावनांगौ खामानिफ्रा मा बेखौ मिथियालासेनो जुदि हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय खामानि मावो बिदिखौ जोङो गोमो राजखान्थि मा होनो सांबादिक होननानै बुङो। गोदान गोदान सोदोब मोनो होनोब्ला इउपिएलनि माखासे नेता इएमफोरनिफ्राय मोनो। सोरनिफ्राय मोनो? फेरेंगानिफ्राय। सोरनिफ्राय मोनो? राकेश ब्रह्मनिफ्राय। सोरनिफ्राय मोनो? प्रमद बर'निफ्राय। दा बुंनो लानाय बाथ्राया बेसो जिथु चिराङाव थानाय सिकनाझार जोहोलाव बे हाग्रा दाननायनि आन्दोआव मा षड़यन्त्र दं जों मिथिया, नाथाय जों दिनै खोनानो मोन्दों गोमो खौरांगिरि। अरे बाबा, खौरांगिरिया खौरांगिरिनि खामानि मावदों आरो बे जाथायाव जों टटेलि पिक्सारखौ नुनो मोन्दों। दिनै सोरबा इनक्रुजमेन्ट खालामग्रा बा हाग्रा दाननानै न' लुना थानो नाजानाय, बेवहाय बै हाग्रा दाननानै न' लुना थानो नाजानायजों आरो जाय फरेस्टारफोरा हाग्रा बिफानखौ रैखाथि होयो बैसोरनि गेजेरावसो दिनै जाय बिथांमोनहा हाग्रा दाननानै न' लुना थानो नाजादों बैयावहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे हानजाया बेवहाय थांनानै गावसोर खुद भिडिअ' खालामदों आरो बै भिडिअ'नि गेजेरजों रोखायै बेरखांदों दिनै नोंथांमोनखौ सोर बेबायदि हाग्रा दाननो होनाय मानाय बैफोरबायदि बाथ्रायाव दिनै फेरेंगानि मुं ओंखारदों। दा बेखौनो दिनै फरेस्टारजों सोरबा हाग्रा दानग्रानि गेजेरावसो जाथाय बिजाथाया सोमजिदों। दिनै बेखौ बोरैहाय निउस 24 निउसआ मोनखो बेखौसो दामना होदों। बैनि गेजेराव दिनै खौरांगिरिफोरा राजखान्थि खालामनो थाखाय बैबायदि निउसखौ पाब्लिश खालामदों बेथ' नङा। अब्ला दिनै फेरेंगा बिथाङा हाग्रा बिफाननि इएम बिथाङा मा बुंदों? गोमो खौरांगिरिनो। अरे बाबा, मा गोमो खौरांगिरिनि बाथ्रा दं? खौरांगिरिया गावनि हाबा मथे खौरांखौ फोसावदों। बेवहाय दिनै हाग्रा बिफानखौ जोङो रैखाथि होनांगौ होननानै साफ्रोमबो सुबुङानो जोङो बुजिगौ। बेवहाय गोमो खौरांगिरिया मानिफ्राय फैखो? आरो बेवहाय बिथाङा सोरखौ दाय फुनलानो नागिरदों? अपोजिसन माने बिपिएफखौ दाय फुनलानो नागिरदों। बिपिएफनिफ्राय साबैसे बेबायदि गुनजेर दं जाय गुनजेरानाखि हाग्राया बा बिफां लाइफांखौ अरै अरफायनो दिनै अथ'बार जालांबाय हाग्रा दाननायनि सायाव, अथ'बार मुं सुबाय बिपिएफखौ बा अपोजिसन पार्टिनि बेयाव आखाइ दं होननानै, नाथाय दिनैसिमबो मोनसेबो प्रमान महराव नुजाथियाखै। अब्ला बिब्दिब्ला दिनै सासे खौरांगिरिया बबावहाय नोंथांमोननि राजनितिकजों लोब्बा थानायनि बेवहाय सोरबा खौरांगिरिखौ राजनितिक खालामनो थाखाय बेवहाय बेबायदि खौरां फोसावदों होननानै नोंथांमोना बुंनो हाखो? जि बाथ्राया बै फरेस्टारफोरा मबाइल रेकर्ड खालामलांनायनि गेजेरजों बैयाव थाहैनाय साहा दखानि बिथाङा नोंनि नामखौ बुंदों फेरेंगाजों रायलायनांगोन होननानै। अब्ला बेवहाय नोंथांमोनहा माबोरैहाय बेबायदि खोथाखौ बुंनो हाखो? बेजोंनो लोगोसे दिनै नोंथांमोना मा होनदों? हार्डक'र जन आरो बाफार जन होननानै बुंदों। बेवहायनो नोंथांमोना बिनि हाखौ राननानै होगोन होनदों। अब्ला बै राननानै होनाय हा जाय बिथांमोना बेवहाय हाग्रा सिफायनानै थाहैगोन बैयो मा इउपिएलनि भट बेंक जागोन बा बिथां फेरेंगानि भट बेंक जागोन नामा? जेरावहाय जान्दा थुलायदों। बै नोंथांमोननि माखासे दायफोरखौ दोनखुमानो गुबुन अपोजिसन पार्टिनि सोद्रोमाफोरखौ बा गुबुन अपोजिसन पार्टिखौ हाद्रि सारलाबा बा खालार फुनब्ला बा दाय होबाथ' जानाय नङा। दिनै नोंथांमोना गोबां साधुनि रुल लानो नागिरो, मावो सिखावखौ नोंसोरो रुलखौ लानो नागिरो साधुनि, नाथाय बेरखांजोबा। दिनै नोंथाङा बुंनानै लादों मोनसे निउसाव नोंथांमोना माने बेंनो हाया जादों, आसाम सरकारनि हेफाजाब नांगौ होननानै जादों। आरो मानो जानो बाय? गोदो गोदायनिफ्रायनोथ' बिटिसि दाजेननायनिफ्रायनोथ' 2005 मायथाइनिफ्राय बिपिएफ पलिटिकेल पार्टि दानानै दिनै बिथांमोना सरकार सालायनायावथ' बेबायदिथ' जाबोआखै। दानदोंब्लाबो दानाखैब्लाबो बबेखौबा सोरनोबा थानो होबोदों, बबेखौबा हाखौ रानना होबोदों। बेबायदिया जायाखै नङा जाबोदोंदां। नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोनाथ' माने स्ट्रिक्ट खालामदों थानो मोना, हाग्रा दानफायनो मोना होननानै। अब्ला नोंथांमोना इसिबां स्ट्रिक्ट खालामसेयाव मानो गुबुन दोलोनि बा गुबुन अपोजिसन पार्टिखौल' मुं सारलानो नागिरो?
दायफुन लानो नागिरो अब्ला बैफोरखौ जों मा सानो नोंथांमोना माने मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों साधुखौ देखायनो नागिरो फारसेथिं सिखावखौ मावनो नागिरो अब्ला नंगौ बायदि खोथा बुंब्रा राननानै होनायावबो जोंहालाय मा अबजेक्सन दं नोंथांमोननि पावार दं नोंथांमोननि सरकार जायखौ राननानै होनो गोसो राननानै होबानो जाबायना जायखौ राननानै होआ बेखौ राननानै होआ होनबानो जाबायना अपोजिसन पार्टि बा BPF दोलोआ बेवहाय मानो आखाइ थानांगौ जाखो आरो मानो नोंथांमोनजों बेबायदि मुं फुनला जानांगौ जाखो बेखायनो बांद्राय साधुनि रल लानाङा सिखाव नालाय सिखाव बायदि खोथा बुं साधु नालाय साधु बायदि खोथा बुं बेखौसो जों हास्थायो आरो बबावहाय मा गोमो खौरांगिरि बेयावथ' खौरांगिरिया थांनानै खुद भिडिअ खालामहैयाखैना फरेस्टारफोरासो मालाय भिडिअ रेकर्ड खालामलांदों बेखौबा सोर हरखो सोर हराखै बोरैबा ND24नि आखायाव नांखो बेखौल'सो दामनानै होदोंना बेवलाय माथो गोरोन्थि दं बोरै गोमो खौरांगिरि फैखो जायोबा गोसोम खौरांगिरिसो जागौमोन गोथांफोर होनमोन गुफुराथ' जाखाया नालाय मा गोमो खौरांगिरि बेलाय बबे डिक्सनारियाव दं गोमो खौरांगिरिया फेरेंगा आंनोबो हा होदो रा एसे आंहाबो डिस्टार्ब जाथारबाय आंबो बन फानना जानोसैलै फेरेंगा सार बै हाग्रायाव थसे थनै बायलाबायना थानाय बेफोरखौल' लाबोगोन आङो एबार साइकेल गोदान लानोसै KW नङाबा ओइ हिर'फोरखौनो लालाबायनोसै बन फानना जानोसैलै उफाय गैला मा खालामनो मालाय नोंथांमोना हाग्रा दाना होनो हाग्राखौ संरैखाथि होनांगौ होनो माथो हाग्रानिफ्राय दंफाङानो गबाय थायो आरो मिला माथो सोरबा जावैसोमोननि गोजा थोद लाजिलां नंगौखौ बुंदोब्रा सार फाग्ला मा होननानै खोन्थाहैनोलै गोजौआव आं बिराद मोजां खामानि मावबोदों होननाथ' खोन्थाहैनो हानाय नङालै मालाय मिन्थिजोबो गोजौना हाजार थगायबाबो लाखुमानो हाया दे नै फेरेंगा सार बिदि बनखौ मोनबाबो जायोलै फेरेंगा सार नै बिदि बनखौल' लायहोलै आंखौ हाग्रायाव दे जोंहाबो न'खर दंब्रा जोंहाबो फिसा फिसौ दं बिदि बुथुमलाबायनानै 120नि फाननानै जालाबायनोसै आग्लायनायखौ जौ लोंनोसै दे गोमो माने मा होनो सांबादिक होननानै जाय मानसिया राजखान्थि गेलेनो थाखाय सांबादिकता खालामदों सांबादिकनि केरेक्टार्सआ मा बिनि मावनांगौ खामानिफ्रा मा बेखौ मिथियालासेनो जुदि हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय खामानि मावो बिदिखौ जोङो गोमो राजखान्थि मा होनो सांबादिक होननानै बुङो बेवहाय राजनितिक षड़यन्त्र दङ दिनै अपोजिसनहा खुनु लामा गैला खुनु माने मा होनो कारन गैला जे अपोजिसना पजिसननि एगेन्स्टै गसंनो हानाय बाथ्रा बुंनो हानाय जायनि जाहोनाव मानसिफोरखौ थुलुंगानानै थुनज्लायनानै जोंनि जा हारि दानायनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थाखाय बड'फानि होलांनाय मोन्थोर बे मोन्थोरखौ नोजोर बोनानै जोङो मा होनो नेसनेल पार्क जों गायसनदों बे नेसनेल पार्कनि सिङावदि गोदानै इनक्रस खालामनो होगासिनो दङ बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बे दुलाराय बर' हारि आरो BTC ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीनिनो खहा बियो सोरबा प्रमद बर' बिथाङा सिफ जादों होननानै बिथांनि एगेन्स्टै थांनानै सोरबा फेरेंगानि एगेन्स्टै थांनानै खामानि मावनाय माने हारिनि बेरेखायै खामानि मावनाय बेवहाय बेहाबो जायहा थुनज्लायदों जायहा मावहोदों बेहाबो खहा दं दुलाराय समाजानो खहा दं दुलाराय हारियानो खहा दं आंनाव प्रमान दं आंनाव बिसोरो जेरै राजखान्थि गेलेदों बे प्रमानखौ लानानै जोंबो राजखान्थि गेलेनो नायबाय जोङो खिन्थु हारिखौ लानानै राजखान्थि गेलेया बै राजखान्थिगिरिफोरनि सायावसो जों राजखान्थि गेलेगोन गोबां प्रमान दं जायनि जाहोनाव आंथ' बुङो अपोजिसननि मानसिफ्रा दिनै हादानावहाय मानसि थननानै हाग्रा हाजिरा हादान होनानै बेवहाय गय गायहैनाय दं माबा माबि गायहैनाय जोंनाव फोरमान जथेस्थ' दं जोङो मोननै लामा दं स्टिक एन्ड केरट पलिसि होनो जों स्टिक गोनां जायोबा बाहायगोन खिन्थु दा जों केरट पलिसि एडप्ट खालामगासिनो दङ अननायानो गुबै मोन्थोर अननायजोंनो गासिबो समस्याखौ समाधान खालामनो हायो बे अननायजोंनो जोङो समस्याखौ समाधान खालामनो नाजाग्रोदों सार बाय बेखिनि आगोल दानियाव माखासे राजखान्थि सोलिबाय थायो दा राजखान्थिखौ गेलेयाल'सिनो नोंथाङा सरकारनि जानानै रैखानि थाखाय मा मेसेज होनो सानगोन जुदि सरकारनि जानानै राजखान्थिखौ गेलेयालासिनोथ' हारिखौ बासायनो थाखायनोथ' जोंनि सरकारा मोननै नेसनेल पार्क बानायदों
आरो मोनसे वाइल्ड लाइफ सेन्सुरि बानायनो थांगासिनो दंबावो बेवहाय राजखान्थिगिरिफ्रा राजखान्थि खालामनायासो गेदेर खोन्था जोंनि सरकाराथ' राजखान्थि खालामाखै हारिखौ बासायनोसो जोङो दिनै दादों नेसनेल पार्कखौ बिथांमोना हा गोनां होननाय खोनादों 96%आनो हा दं 4% बे 10% मानसियानो हा गैया बे 10% हा गैयि मानसिनो जों हा होनो हाया नामा जोंनि हाखौ फानै फानै मानसिफ्रा दावखोगासिनो दङ जों बर'लेण्ड सिमनायावहाय बर'लेण्डनि हा बर'फ्रा गावनि हाखौ फाननानै दावखोदों दा बेफोरबायदि हायाव जोङो थांफिननानै रायजो जानांगौ आरो बे बेबस्थाखौथ' जोंनि सरकारानो लागासिनो दंखायो खिन्थु राजखान्थिनि थुनज्लायनायाव गावनि जिउखौथ' बरबाद खालामबाय बानायबाय हाग्रा दानै दानै गावसोरनि फिसा फिसौ जोलैफोरखौबो इयुन जोलैफोरखौबो धंस' खालामनो थांगासिनो दं जोंनि हारिया जायनि जाहोनाव बर'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया गाहाय हाग्रा दानस्रांग्रायाव मोनसे भिडिअ गोसारदों सार नोंथांनिबो नाम लानाय खोनादों लोगोसे बे राजनितिक आं मोनसे खोन्था दाखालि मा होनो निउस 24 ना मा हारसा पाबाव रज'नाय मा निउस पेपारथाय बियो निउसथाय आं मिथिया बे निउसआ आंखौ होदों बावहाय बियो मा होनदों बिसोरो निउसआ मा खालामदों बे लासिं सिं बार्ता नंखायनोथ' आं दहाय बुंदों गोमो माने मा होनो सांबादिक होननानै जाय मानसिया राजखान्थि गेलेनो थाखाय सांबादिकता खालामदों सांबादिकनि केरेक्टार्सआ मा बिनि मावनांगौ खामानिफ्रा मा बेखौ मिथियालासेनो जुदि हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय खामानि मावो बिदिखौ जोङो गोमो राजखान्थि माबा मा होनो सांबादिक होननानै बुङो गतिके गोमो खौरांगिरिनिफ्राय गाज्रिसिन खौरांगिरि गाज्रिसिन जोलैनि हांगार प्रिथिबियाव गैया जाय खौरांगिरिया गोमो खौरांगिरि हिसाबै खामानि मावगोन बेयो बयनिख्रुइ देरसिन जोलैनि हांगार सिफायखांनाय जिखिनि हाग्रा थानाय बेखौ लांना जानाय बेखौ मा खालामनो सानदों नोंथांनि जि नेसनेल पार्क बे नेसनेल पार्कआनो खालामफिननो साननायनि खोन्थायानो गैया नेसनेल पार्कआ नेसनेल पार्क हिसाबैनो थागोन गतिके नेसनेल पार्कनि बाहेरायावहाय जाय रायजो एसे सिगाङावनो माखासे जिखिनि लांना जानाय बेखौ राननानै होगोन नङा बेथ' नेसनेल पार्कनो नङा नेसनेल पार्कनि बाहेरायावसो जों दोनगोन नेसनेल पार्कआ मोननै दङ हार्डक'र आरो बाफार जन आरो हार्डक'र जन बे मोननै जनखौ राननानै जोङो समाज गायसननायनि बेब'स्थाखौ लानो नागिरदों बैसोर हाग्रा सिफायग्राफोरा बुजिनो मोनाखै नामा जे नेसनेल पार्क जायोबा मा बे ओनसोलनि रायजोफोरा मा बेनिफिट दङ मुलाम्फा जागोन बेफोरखौ बैसोरो बुजिनो मोनाखै सिबायफ्रा बोरै बुजिनो लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रानो जुदि थुलुंगायोब्ला लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रा गाव गावनि फिसाखौ दिल्ली मुम्बाइआव फोरोंहरदों मोजां मोजां इनस्टिटिउसनाव एडमिसन लाहोदों जों